गोजोन फुंबिलि दिनै 15 मार्च 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SBbodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोनहा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SBbodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांमोननाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। BTR आव फिन मानसि बुथारनाय जाथाय, गोफार हाथियारजों सुनानै बुथारनाय जाथाय जादों क'क्राझारनि सिङाव थानाय गसाइगावनि दावागुरियाव। बुथारजानाय सुबुंनि मुङा एलियास गर, बिथाङा 32 बोसोर बैसोनि 2 नं बुरिसात्ताम गामिनि थागिबि। फोरमायथिनाय बायदिब्ला एलियास गरा श्रीरामपुराव फिथाइ सामथाइनि गला होयो। गला होखांनानै न' फारसे फैबाय थानाय समावनो दावागुरियाव थानाय क्लाबनि साखाथियाव उननिफ्राय एलियास गरखौ गाग्लोबदों, जायजों बिथाङा 1 घन्टानिफ्राय 1 खावसे घन्टा हायावनो गोग्लैनानै थानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। मददनि थाखाय पुलिसाबो नुजाथिफैयाखै होननानै फोरमायथिदों। उनाव एबिएमसुनि सोद्रोमाफोरासो नुनानै बिथांखौ आरएनबि सिभिल हस्पिटालाव लानानै फैदों, नाथाय बेयावबो नांगौ बायदि सुबिदा जेरै डक्टर गैया, थै गैया आरो अक्सिजेन गैयामोन, जायनि थाखाय आरएनबि सिभिल हस्पिटालाव 1 घन्टा ओरैनो थानो गोनां जादों। उनाव बङाइगाव फारसे लाबोनो नागिरनायावनो एलियास गरनि जिउ खहा जादों आरो थैनायसो समाव बिथाङा बुथारग्रानि मुंखौ फोरमायलांदों। बुथारग्रानि मुङा ताहेर तालुकदार, 2 नं हास्राबारिनि थागिबि होननानै फोरमायथिदों। जाथायखौ लानानै आरएनबि सिभिल हस्पिटालाव नांगौ बायदि राहा गैयै आरो पुलिस प्रशासना मदद होयैखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों एबिएमसुआ आरो दायनिगिरिखौ जाहाथे थाबैनो हमो बेनि थाखायबो दाबि दैखांदों। सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादनि सोंनाय बिलाइया लिक जानायखौ लानानै जाय समाव फोरोंगिरि आरो फरायसाफोरखौ हमग्लुंदों, बे समावनो मोनसे गोदान भिडिअ'आ समाज बिजोङाव गोसारदों। समाज बिजोङाव गोसारनाय भिडिअ' बायदिब्ला फोरोंगिरि बिफाया गावनि फिसाखौ मेट्रिक आनजादनि समाव मदद होदों। बिफायानो फिननायखौ लिरनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बे जाथायाव फोरोंगिरि एएच बरभुइया, जाय फरायसानि बिफा, आरो बिकास पुरकायास्ता, जाय भिडिअ' खेबग्रा, बिसोर सानैखौ सासपेन्ड खालामबाय काचार एडमिनिस्ट्रेसना। आरो फरायसानि आनजाद होनायखौबो केन्सेल खालामनानै होबाय काचार एडमिनिस्ट्रेसना। फोरमायथिबावनाय बायदिब्ला एएच बरभुइयानि फिसाजोआ लोमजादों होननानै फोरोंगिरि बिकासआनो खौरां हैदोंमोन। बेनि उनाव फरायसाखौ सिक रुमाव लांनाय जादोंमोन, जेराव बिफाया फिसाजोखौ आनजादाव मदद होदोंमोन। बेयावनो भिडिअ' सेबखुमादों फोरोंगिरि बिकासआ। सानैनि गेजेराव सुथुर थानायनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों आरो भिडिअ' खेबनानै भाइरेल खालामनायाव सानैबो फोरोंगिरिया खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों, मानोना आनजाद मिरुआव फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफ्राबो मबाइल लांनो मोना होननानै फोरमायथिदों। अक्ट'बर दाननिफ्राय गुदुं बारा बारगोन आरो बे समा जिरायनानै थानायनि सम नङा होननानै बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। रायखांनो गोनांदि एमपि आरो बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिपिएफ दोलोआ दानिफ्रायनो जानजि खाफ्रादों। थांनाय बावैसो सिगां जायगा जायगा मेल मिथिं खुंनायनि उनाव बे खेबाव हानजा सुरनाय आरो मेल खुंदों बिपिएफ दोलोआ आरो बावखुंग्रि आरो सालाकाथि बियाबाव हानजा सुरनाय हाबाफारि लानायनि उनाव मैया धनस्री बियाबाव हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्रा हानजा सुरनाय हाबाफारि लादों आरो बेबायदिनो मोनफ्रोमबो बियाब बिटिसिनि गासै 40 बियाबावनो हानजा सुरनाय हाबाफारि लागोन होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। मानोना थांनाय 3 बोसोराव इउपिपिएल सोरखारा मोजां खामानि मावगोन होननानै सानदोंमोन, नाथाय लाथिख' जेबो खामानि मावाखै। दिनैनि सानाव इउपिपिएल सोरखारा मा खालामदों मा खालामाखै बेखौ रायजो राजाफोरनो मिथिहोनाया गोनांथार। जेराव रायजो राजाफ्रा मिथिखायो अब्लाबो रायजो राजानि गेजेराव थांनानै थुलुंगा हैनाया गोनांथि दं होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो होस्रांनायनि सायावबो बिथाङा बुंथिदों दि बिथाङा होस्रांनायनि हेंथायै 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि बिटिसि गोरोबथासिम जायफोरा थाबोदों बिथांमोनखौ होस्रांनायनि खोथा फैया, मानोना जायफोरा 2003 10 फेब्रुवारिसिम थाबोदों बिथांमोनहा भारतनि थागिबि आरो बिथांमोनहा जायखिजाया हारि जेरै गार', राभा बा बर'आनो जायाथों मानो हानि पाट्टा मोननो नांगौ होननानै बुंथि बिथाङा। नाथाय बिथांमोनखौ जरजबस्ति होस्राङोबा खारनो नाङा, बेयावनो थाफिन, अखानायैनो न' लुनानै हैगोन होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया। लोगोसे बुंथिबावदि अक्ट'बर दाननिफ्रायनो गुदुं बारा बारगोन। बे समाव सोरखौबा रायनो थाखाय लाइसेन्स मोनाखै, नाथाय बिसायख'थिनि 1-2 दान सिगांनो रायनो थाखाय लाइसेन्स मोनगोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो धनस्री बियाबाव हानजा सुरनायनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों दि बिपिएफ दोलोआ बिपिएफ दोलोनि मावथिफोरखौ लानानै हानजा सुरनायनि थांखि लादोंमोन, नाथाय रायजो राजाफ्राबो गावनि गोसो बायदि ओंखारबोदों होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। प्रमद बर'नो भट होनानै रायजो राजाफ्रा गोरोन्थि मावबाय होननानै रायजो राजाफ्रा बुंथियो आरो बिटिआर मोननानै खहा जाबाय होननानै रायजो राजाफ्रानो बुंथियो होननानै फोरमायथिदों एमसिएलए प्रेस मुसाहारिया। एमसिएलए प्रेस मुसाहारि बिथाङा प्रमद बर' आरो इउपिपिएलनि हेंथा गोख्रों बिबुंथि होदों। बिथाङा बुंथिदों दि प्रमद बर'आ खोथाल' बुङो,
खामानि मावा आरो BTR गोरोबथानि खोथा बुङै बुङै रायजो राजाफोरखौ थगायदों। दा बेखौ बयबो मिथिबाय। बेनि अनगायैबो गामियाव हाबोबा रायजो राजाफ्रा बुंथियो BTR मोननानै खहा जाबाय, जेबो खामानि मावाखै। दानि VCDCनि मेम्बारनिफ्राय लानानै चेयारमेन गासैबो रां जाख्लयो। PMAY, MGNरेगा, अरुणोदय गासैयावबो रां जाख्लयो। बेखौ रायजो राजाफ्रा बुंथियो होननानै फोरमायथिदों प्रेस मुसाहारिया। बेनि अनगायैबो लाइबिलिटि होनायनि मुङाव UPPLनि मावथिफ्रा रां लादों आरो मुंख्लं नखरनि थाखायबो आसाम सोरखारा बाजेटआव 500 नखरनो होनो थाखाय थिसनदोंमोन, नाथाय BTC सोरखारा बे रांखौ लाबोनानैबो राननानै होनो हायाखै होननानै फोरमायथियो प्रेस मुसाहारिया। लोगोसे फोरमायथिबावदों दि बावैसो सिगांबो एडभार्टाइज होनो थाखायल' मुंख्लं नखरफोरनो चेक होदोंमोन, नाथाय बिथांमोनहा रांखौ मोननो हायाखै। मुंख्लं नखरफोरा गावनि थै जिउ होनानै नांदोंमोन, नाथाय बिथांमोनखौनो थगायनाया बेनिख्रुइ लाजिथावनासिन जानो हाया आरो बेनो बिथांमोननि खामानि मावनायखौ दिन्थियो होननानैबो फोरमायथियो प्रेस मुसाहारिया। नोंथांनि फिसायाबो मबाइलनि निसायाव गोग्लैबाय नामा? जुदि गोग्लैबाय अब्ला नोंथाङाबो सांग्रां जानाया गाहाम। उन्दै बैसोनि गथ'साफोरनो मबाइल होनायनि सिगां 100 खेब साननाया गोनांथि दं। बेनि मोनसे बिदिन्थि आसामनि मानकाचारनि उरारपुर गामियाव 13 बोसोर बैसोनि साहिरुल इस्लामा मबाइल मोनैनि थाखाय मावनो नाङै खामानिखौ मावदों। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला 13 बोसोर बैसोनि साहिरुल इस्लामा बिफानाव गोदान मबाइल बिबाय थादोंमोन। गोजाम मबाइला गाज्रि जानायलाय गोदान मबाइल बिनानै बिफाखौ हाराहास्ति खालामबाय थादोंमोन। नाथाय बिफाया अपारेशन जागोदाननि थाखाय रां गैयैलाय फिसाज्लाखौ बुरखायनानै दोनबाय थादोंमन। नाथाय न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै साहिरुल इस्लामा सानस्लाबनो हायैयाव आरो जायनाखि बे बैसोआ जेबो बुजिनो रोङा, बेनिखायनो मबाइल मोनैनि थाखायनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। बेनिखायनो ओनसोलनि रायजो राजाफ्रा सांग्रांथि होदों जाहाथे गाव गावनि उन्दै गथ'साफोरखौ मबाइलनिफ्राय गोजानाव दोनो। मानोना मबाइलाव गेम गेलेनो मोनैनि थाखायनो गथ'साफोरा गाव गावनि बिमाखौ बुथारनाय, गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय बेफोरबायदि गोबां जाथायफोरा जाबोदों। मानोना मबाइलनि निसाया ड्राग्सनि निसा बायदि। ड्राग्स जायोबा जेरै उन्दुनाय, जानाय लोंनाय थिग गैयै बायदि जालाङो, बेबायदिनो मबाइलाव गेम गेलेनायजोंबो जालाङो होननानै सांग्रांथि होदों रायजो राजाफ्रा। क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनिफ्राय हा आरो न'नि टेक्सखौ लानानै बावैसो सिगां नटिफिकेसन ओंखारनायखौ लानानै खाम्फा बरगयारिनि फिनजाथाय। बिथाङा फोरमायथिदों दि बावैसो सिगां क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनिफ्राय हा आरो न'नि टेक्सखौ लानानै जि नटिफिकेसन ओंखारदों, बेयो आसाम सोरखारनि गाइडलाइननि उल्था जानायखौ नुनो मोननाय जादों। मानोना आसाम सोरखारनि गाइडलाइन बायदिब्ला थाखानाय टेक्सनिफ्राय 25% गोबां टेक्स लानो मोना आरो गोरिब आरो BPL थाखोनि सुबुंफोरनि थाखाय बिथांमोननि टेक्सखौ 500 नङाबा 1000 राङै थि खालामनांगौ। नाथाय क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनिफ्राय ओंखारनाय नटिफिकेसनाव बेनि उल्थाखौसो नुनो मोननाय जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि क'क्राझाराव सिगाङाव जायफोरा बोसोरसेयाव 2500 टेक्स होनो गोनां जायोमोन, दा 60,000 टेक्स होनो नांगौ। बेनि अनगायैबो सासे सुबुङा सिगाङाव बोसोरसेयाव बोसोरफ्रोमबो 700 राङै टेक्स होबोदोंमोन, नाथाय दा 1,38,000 रां टेक्स होनो गोनां जाबाय। बेनि नटिस फैदों होननानै फोरमायथियो। बेफोर गासैखौबो नायोबा सिगांनिफ्राय दा 15निफ्राय 20 गुन बांसिन टेक्स होनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारिया। आरो बेयो जोबोद इनाय जादों होननानैबो फोरमायथियो। लोगोसे क'क्राझाराव बेबायदि टेक्स होनांगौबा रावबो फालांगि आरो न' लुनाय नङा रायजो राजाफ्रा होननानैबो बुंथियो बिथाङा। लोगोसे सोरखारनो टेक्स होनो थाखाय फालांगिरिफ्रा मुवा बेसादनि बेसेनखौ बांहोगोन आरो न' भारा होग्राफ्रा भारानि बेसेनखौ बांहोगोन आरो बेबायदि जायोब्ला रुजुलायनाय फैगोन, जेराव बेसेन गोबांनि थाखाय क'क्राझाराव मुवा बेसाद बायनाय नङा, जायजों क'क्राझाराव फालांगिया गाज्रि जागोन होननानैबो बुंथियो। बेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखायनो सिनियर सिटिजेनफोरा ज' जानानै मोनसे थांखि लादों आरो क'क्राझार सहर सचेतन नागरिक मन्च कमिटि दादों, जाय फैगौ 17 अक्ट'आव धर्ना होनाय हाबाफारि लागोन। लोगोसे क'क्राझार मिउनिसिपेल बर्ड आरो BTCनि अथ'रिटि आरो आसाम सोरखारनोबो गोसोखां बिलाइ गथायगोन होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारि बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि थांनाय 2003 BTC गोरोबथानि गेजेरजों BTCआव थानाय ट्राइबेल सुबुंफोरा जाहाथे इनकाम टेक्स होनो गोनांथि जाया, मानोना ट्राइबेलफोरा रांखान्थि बिथिङाव गोग्लैसोनाय, बेखौ नोजोर होनानै जाहाथे टेक्स होनो गोनांथि जाया, बेबायदि भारत सोरखारजों सावरायलायदोंमोन, जायखौ भारत सोरखाराबो गनायदोंमोन, जायनि थाखाय 2003निफ्राय 2023सिम रावबो टेक्स होनो गोनांथि जायाखैमोन। बेबायदि मोजां साननाय हनायसो लाबोनो नांगौ। जुदि टेक्स गोबां खालामोबा क'क्राझाराव रावबो थाफैनाय नङा होननानैबो फोरमायथिबावो खाम्फा बरगयारि बिथाङा। गुवाहाटीआव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालिनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवबाय BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि बाथौ गौथुमा बाथौपुरि केम्पासखौ लुनो थाखाय गोबां समनिफ्रायनो नाजाबाय थादोंमोन, नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय उन जादों। बेनि थाखाय आसाम सोरखारनाव अनसुंथाइ बिनायनि जि प्रप'जेल बियो जागासिनो दं होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ। आरो जायनाखि खामानिया उन जानानै दं, बेनिखायनो
बिथांमोननि साइडनिफ्रायनो 1 कौटि रां होबाय आरो बाथौफुरि केम्पासखौ लुनाया जोबोद गोनांथि मानोना गोबां हादरनि आरो गुबुन हादरनि दावबायारिफ्रा फैयोबा जोंनि हारिनि आरो बाथौ धोरोमनि सोमोन्दै मिथिनो मोनगोन होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ। मोनसे फोसावनाय मानास अट' श'रुम आरो MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय गंसे टेबोल फेन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। लोगोसे खम रां होग्रोनानैनो मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ मोननो हागोन। आरो एकाउन्ट गैयाब्लाबो फाइनान्सआव खालामनानै हरगोन। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल एबा स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दङ। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? गाव गावनि मोजां मोननाय मटर साइकेल एबा स्कुटिखौ नोंथाङा थाबैनो मानास अट' श'रुम नङाबा MMH हन्डा श'रुमनिफ्राय बायनानै लायनो हागोन। मानास अट' श'रुमनि थावनिया मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव आरो इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्था दिगाव आरो MMH हन्डा श'रुमनि थावनिया चिरां जिल्ला काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव। बेफोर अफारफोरा 31 मार्चसिमल' थागोन। मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथाङा माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो MMH हन्डा श'रुमनिफ्राय माबाफोर मिथिनो लुबैयोबा नोंथाङा 8720957824 नङाबा 7002252878 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।